खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय थाबाय। आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ। नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे खौरां लानानै नुजाथि फैलायबाय। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। गावनि 6 दाननि फिसाखौ रागाजों फख्रियाव गारहरनानै खास्रि बिस्रियै बुथारदों सासे गितानजलि बर्मन मुंनि सासे दुथां बिमाया। मिथिनो मोननाय बादिब्ला नलबारिनि जुवारडी गामियाव थांनाय रबिबारनि फुंनि समाव सोमजिदों बे खास्रि बिस्रि बुथारनाय जाथाया। नखराव बिसि फिसाय दावराव जानायनि थाखायनो बे बुथारलायनाय जाथाया जादों होननानै ओनसोलनि थागिबि सुबुंफोरा सन्देह खालामदों। 4 गथ'फोरनि मादाव उन्दैसिनमोन बे खास्रि बिस्रि फख्रियाव गारहरजानाय गथ'साया। बे जाथायखौ लानानै दायो ओनसोलाव मोनसे सोमोनांथाव थासारि सोमजिनायखौ नुनो मोननाय जादों। दायो बे जाथायनि सायाव बेलसर पुलिस बिफाना जाथायसालियाव थांनानै दायनिगिरि बिमाखौ खानायजों लोगोसे बे जाथायनि सायाव नायबिजिरनायखौ जागायजेनबाय होननानै खौरां मोननाय जादों। मैया सानसेनि हाबाफारि लानानै बुंथिगिरि कातिराम बर' बिथांनि बानजायनायाव बागानपारा बियाबनि सिङाव थानाय मेट्रिक आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिनो हानाय फरायसाफोरखौ मान बावनायजों लोगोसे बरायनाय हाबाफारि बानजायदों। खमैबो सा 300 फरायसाफोरखौ बरायदों आरो मान बावदों। मख'नो गोनांदि बे सा 300 फरायसाफोरनि मादाव सा 8 फरायसाफोरा डिस्टिंसन लानानै उथ्रिसार जानाय आरो सा 43 फरायसाफोरा स्टार मार्क लानानै उथ्रिसारनाय। मैया बे बरायनाय आरो मान बावनाय हाबाफारियाव कातिराम बर' बिथांजों लोगोसे गोबां दैदेनगिरिफ्रा बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। जम्मु काश्मीराव भारतारि रैखाथि हान्जानि 4 जवाना दुखुनांथावै जिउ खहा जादों। जाथायनि सोमोन्दै मिथिनो हानाय बादिब्ला जम्मुनिफ्राय श्रीनगरसिम थांबाय थादोंमोन गंसे भारतारि रैखाथि हान्जानि गारिया। नाथाय बे थांबाय थानाय समावनो हरखाब कन्ट्रल गोमानानै जम्मु काश्मीरनि रामबानाव 700 फुट गोथौ हाखराव गोग्लैलाङो भारतारि रैखाथि हान्जानि गारिया। जेराव बे गिख्रंथाव जाब्रबथायाव 3 जवाना दुखुनांथावै जिउ खहा जायो होननानै खौरां मोननाय जादों। आथिखालाव बर' माहारिफोरनि गेजेरावबो गेलेमु आरो बायदि बायदि बिथिङाव गोबां जौगानायखौ नुनो मोननाय जादों। बेबादिनो 18थि इउके स्टेट केरेट चेम्पियनशिपआव बाहागो लानाय चिरां जिल्लानि बिदांस्रि मोसाहारिया सनानि मेडेलखौ आवग्रिनो हादों। रायजोआव दासान्दि बोथोरखौ हरखाब सोलायनायखौ नुनो मोननाय जादों। गोबां अखा बारहुंखा फैनायनि उनाव बे खेबाव फिन गोबां बिबांनि गरम जाफिननायखौ नुनो मोनदों। नाथाय फिन आरोबाव रायजोआव अखा हाफिनगोननि सांग्रांथि होदों बोथोर बिगियान बिफाना। आसामजों लोगोसे सा सानजा रायजोआव आसामजों लोगोसे गुबुन गुबुन रायजो जेरै अरुणाचल प्रदेश, सिक्किम, मेघालय, मणिपुर बायदि ओनसोलाव रोजा अखा हानायनिफ्राय गेसें अखा हागोननि सांग्रांथि होदों बोथोर बिगियान बिफाना। गावनि थाग्रा खथायाव सोमोनांथावै जिउ फोजोबनानै लादों सासे आसाम पुलिस कनस्टेबल रानि बर' मुंनि सासे सिख्लाया। मिथिनो हानाय बादिब्ला जिउ खहा जानाय सिख्लाया जरहाटनिमोन आरो बिथाङा श्रीभूमियाव गावनि डिउटिखौ मावबाय थादोंमोन। सुलुंनिफ्राय मिथिनो हानाय बादिब्ला रानि बराया गावनि मोजां मोननाय सेंग्राजों फनाव नांज्लायदोंमोन आरो बेनि उनावनो गावनि थाग्रा खथायाव गोबौ हाथियारजों गावनि जिउखौ फोजोबना लानाय थासारिनिफ्राय बोखांनो हायो। नाथाय बे थैनायनि गुबै जाहोनखौ दासिमबो रोखायै मिथिनो मोननाय जायाखै। दायो जाथाय जानाय जायगायाव थांनानै नखरनि सुबुंफोरजों लोगोसे श्रीभूमि पुलिसआ रानि बरानि गोथै देहाखौ बोखांहोयो होननानै खौरां मोननाय जादों। गुवाहाटी बशिष्ट पुलिसआ खनसेयैनो सा 6 जुवारिफोरखौ हमनो हादों। हमजानाय सा 6 जुवारिफोरखौ शकुर आली आहमेद, मुनबर हासान, मकबुर हुसेन, पारप्रतिम दास, लुत्फर रहमान, आब्दुल्ला आली होननानै सिनायथिनो हादों। आरो बिसोरजों लोगोसे गं 11 था एटीएम कार्ड, गं 7 था मबाइल फन आरो रांफोरखौ बोखांनो हायो पुलिस बिफाना। BTR खुंथाया कलिताफोरनो प्रागज्यतिक दिवस आरो देशीफोरनो आलिमे सान फालिथायखौ रिस्ट्रिक्टेड हलिडे महरै फोसावनायखौ लानानै बर' समाज आफादा मोनसे खौरां मेल बानजायदों। बिथांमोना बे खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायथिनाय बादिब्ला BTR खुंथाया कलिताफोरनो आरो देशीफोरनो होनाय आलिमे सानखौ सोरखारि महरै बन्द फोसावनायखौ लानानै बेनि सायाव नायबिजिरफिननो थाखाय सोरखारखौ खावलायदों आरो बेयो जोंनि थाखाय गनायजाथाव नङा होननानै गोख्रों हेंथा होदों बर' समाज आफादनि सोद्रोमाफ्रा। काजिरङा माहारियारि हाग्रामा आरो टाइगार रिजार्भआव जिब साफारिया फैगौ 19 मेनिफ्राय बन्द जासिगोन। बोथोरनि थासारिजों लोगोसे लामानि गाज्रि थासारिखौ नोजोर होनानै काजिरङा माहारियारि हाग्रामा आरो टाइगार रिजार्भआव दावबायारिफोरनि थाखाय जिब साफारिखौ 19 मेनिफ्राय बन्द खालामनाय जासिगोन। आस्राबारि प्राइमारि कमिटि इउपिपिएलनि गाहाय मावख'खौ मैया बेखेवबाय। हाग्रा बिफाननि मन्थ्रि यमरनजित बसुमतारी आरो बारग' डिपुटि चिफ खाम्फा बरग'यारिनि नुजाथिनायाव बे मावख'खौ बेखेवनाय जायो। बेनि अनगायैबो बे हाबाफारियाव बाहागो लानानै खाम्फा बरग'यारि बिथाङा फोरमायथिदों दि थांनाय 17 बोसोर सोरखार सालायनायाव बिपिएफनि खामानिखौ आंनो मावजोबोमोन आरो बेबादिनो आं दा इउपिपिएल दोलोनि दैदेनगिरि हिसाबै खामानि मावबाय थादों आरो इउपिपिएल दोलोखौ माबोरैहाय मोनसे गोख्रों दोलो खालामनो हागोन बे खामानिया आंनावबो बिबान दङ होननानै बुंथियो। बेजों लोगोसेनो बिथाङा फोरमायथिबावदों दि इउपिपिएल दोलोआव हाबनायनि उनाव आं बेखौ हमदांनो हादों जे इउपिपिएलनि दोलो बा इउपिपिएलनि मावथिफ्रा हाइकमान्डनि खोथाजोंसो सोलियो होननानै बुंथियो बिथाङा। गसाइगाव जिल्ला लाइमोन इउपिपिएल दोलोनि बानजायनायाव मैया गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय हकमा गामियाव थानाय सुजित नार्जारी रायजोआरि नब्लाङाव इउपिपिएल दोलोनि मोनसे जयनिं हाबाफारि जानानै थाङो।
बे जयनिं हाबाफारियाव आथिखालाव प्रमद बर' दैदेननाय UPPL दोलोखौ मोजां मोननानै मैया गसाइगाव ओनसोलनि गासै सा 100निबो बांसिन लाइमोनफ्रा UPPL दोलोआव जयनिं जादों। बे जयनिं जाफैनाय लाइमोनफोरखौ मैया मिरु UPPL दोलोनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारी, UPPL दोलोनि मावफुं आफादगिरि रेगदाव ब्रह्म, गाहाय नेहाथारि प्राणजित स्टप, गसाइगाव जिल्ला UPPL दोलोनि आफादगिरि अनिन्द बसुमतारी, लोगो आफादगिरि लकनाथ नार्जारी, गाहाय नेहाथारि डक्टर रामनाथ ब्रह्म बिथांमोना बाहागो लानानै बरायनायखौ नुनो मोननाय जादों। दासिमनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। गोजोन्थों।